गाइस आङो बे जायगायाव फैनानै बिराद थांनो बाबाय आरो बेखिनि मोजां जायगाखौ नुनानै आंनिया गोसोआ लाजाथावै मोनबाय समायना लामेजोबबाय नै गाइस हेमेन्दे साइकेलखौ सलायनो हालानो मेंबायनो फार्स्ट टाइम राइड आंनि साइकेलखौनो मा नायनो भिखारि मानसिना जों दा बागानपारा जाहोलांनोसै सौसिलांसै बागानपाराखौ guys lokasinya बोरै जाखो आं मिथिलायलांला नोंथांमोना लकेसनखौ जुदि मोजां नांदोंबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय लकेसनखौ मोजां नांदोंबा दा दङ थांगासिनो जों दा राइडआव जेबो मिथिया कुछ नहीं मालूम हम जा रहा है जाते जाते जा रहा है आगे में दो कुछ अभी अभी देखना गासिनो लं ड्राइभ चलो लं ड्राइभ धामाका खालामो भुटान बर्डारखौ दिनै गाबोन खोब्रा नोंलाय साइकेलसो गाय साइकेल मानोना हमना लादो आरोना जोङो पालसार मैना आरो आरसि आस्ला नेक्स्टआव जुदि जों साब्रैबो बाइक लानो हायोबा ब्लगा मोजां फैगोन मोजां नुदों नुवाखै आं जेबो बुंनो हाला नोंथांमोना मोजां नुदोंबा मोजां नुदो कमेन्ट सेक्सनाव बुंना हो लोगोफोर लास्टजों जोङो नोंथांमोननो खिन्थिलांनो थाखाय आखायाव लाथार माने जों नोंथांमोननो खिन्थिगोन नाथाय दा टारगेटखौ लाथ'वाखै बेखौ मिथिगौ कमप्लिट खालामथारगोन गाइस दे होमबा चलो दिनैनि ब्लगा एसे गोग्गोमैनो जानानै फार्स्ट टाइमबाबो गाइस जों दा थांगासिनो मोननायनि लामायाव सफैबाय जों दा जायगाखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा एखे सिद्दा थांगोन कुमारिकाटा नोंथांमोना लांबाय थादो होमबानो नुगोन लोगोफोर गाइस जों दा बे दसे थाथ'दों लोगोफोरा दखानाव हाबदों नोंथांमोना नायलांबाय था मटु बस्ति इउटुब चेनेलखौ नै गासै लोगोआ गसंना दंबाय थायो नायदो बे हाथाय जों दा थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो तो हेलो लोगोफोर दा जों पाग्ला दिया मोनसिगोन आरो जों दा नबस्ति बाजाराव दङ नोंथांमोना नायगासिनो नबस्ति बाजार गाइस नबस्ति वाव मजा मजा भिउ नोंथांमोना नुसिगोन दिनै जोंनि बे मट' ब्लगाव नोंथांमोना नुनो हासिगोन आरोना बहुत मेंबाय आरोना
जोबोर मेंबाय लागाय मेंस्लाजोब्बाय बाला मा खालामबावगोन गाइस बिजा अन्थाइ पार्टि ना मा होनो बिजा आरो माबा भाङा सिगासिनो नामायबा गाइस अन्थाइ पार्टि ना मा होनो इखो जों बारा मिथियाबो बेसेबा गिदिर दैमा मोनसिगोन गाइस बै गारिनि खाथियावनो गाइस धामाका जासिगोन जोंना एबा नोंथांमोना नुनांसिगोन फाग्ला दिया दैमा नोंथांमोना जुदि कुमारिघाटा साइड जा फैफेराखैबा बा नबस्थि जा फैफेराखैबा नोंथांमोना मोजाङै मोजां नायनानै बे ब्लगाव नोंथांमोना थ' चलो गाइस दैमा मोनसिगोन आरोना मोनथारसिगोन गाइस नोंथांमोना जोंनि मट' ब्लगाव मोजाङै मोजां नायबानो जाबाय चलिए गाइस बै गारि नुहुरनायखिनि जानो मोनखासिगोन ओमफ्राय जों बेहाय माबा माबि लानोसै ओमफ्राय गाइस नोंथांमोना सोरबा माबा थाव जोबना होबा गारि एबा कारफोरा बेयाव सोबानो जाबाय आरोना बे पेट्रलियाव नै ट्राकआ सोगासिनो मालाय गाइस नुनो मोनसिगोन नोंथांमोना सोरबाफोर फैयाखैबा जोंनि बे ब्लगावनो मोजां मोजां नायना लाबानानै सिनायना लाबानो जाबाय जायगाफोरखौ फार्स्ट टाइम ब्लग नाय जानता हमारा वीडियो धमाका होने वाला था स्वागत करके देखना अच्छा से हम अच्छा हिंदी वाला भी नहीं जानता इसलिए बात ओके गाइस फाइनली मोननोसै फाइनली गाइस मोनसिगोन नोंथांमोना नुनो मोनसिगोन जों दा मोनसे जोबोद गेदेर दैमा मोनबाय जों दा बे दैमाखौ बारगोन जोबोद गुवार गोबां टाइम लायो हेलो गुबार मोनबाय 1 2 3 मजा गाइस मजा भिउ भाई लोगो नोंथांमोना सोरबाफोर गोसो दंब्ला कुमारिघाटा फैबानो जाबाय नोंसोर फैना माबायदि मोनदों मोजां मोनदों गाइस मोजां ना नों माबायदि मोनदों बहुत मजा ना मजा भिउ मजा ना आइखिना गोजौ थ' नेक्स्ट टपिक नुनो मोनलायसिगोन नोंथांमोना बाय गाइस आङो बे जायगायाव फैनानै बिराद थांनो बाबाय आरो बेखिनि मोजां जायगाखौ नुनानै आंनिया गोसोआ लाजाथावै मोनबाय सुपार मोजां नाङै गाइस नोंथांमोना सोरबा जुदि बे जायगायाव फैनोबा लकेसनाव होना दोनगोन डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन आं लिंक लायनो सरि आंहा बेलेगसो थांबाय मानोना गाइस दैमा बारनांगौ फिसा खिन्थु बया गिदिर खादो दैमाफोरा गाइस चलो बोरै थांगोन आंलाय बिजों गाइस मजा नै दै बारगासिनो दै बारबाय दै बारदो गाइस दै बारदो हालो गाइस इखिनि जायगायाव नोंथांमोना सोरबा फैनानै फैबाय बेखिनि जायगानिफ्राय नोंथांमोना थांनोनो हागोन गाइस थांनोनो हागोन मानो
माने ओरैबायदि मोजा नांखायोना बेखिनि भिउखौ गोथौयाव दैमाखौ बारबोबाय जों दा साखि गाखोनोसै दैमा बारबोबाय जोङो दा दैमा बारबोबाय जों दा थांगासिनो जोबोद मेंबाय जों दा थांगासिनो दैमा बारबोबाय जों दा फाइनालि सहैसै जों दा बेलगुसि बुहुद दैमा बारनानै बुहुद गिदिर दैमाया इयो जों थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा बाजाराव हाबदों जाग्रा बुस्थु लानो नैबे बिथाङा जोंना लागासिनो माबायदि मोनदों? मेंजोब्बाय ओइ नोंलाय मेङाखै? मजायै जों
moza. Beri benda. Beri benda. Moza. Happy. Finally मोनफैबाय साथाम नेगासिनो दं जों दा फाइनालि मोनफैथारबाय जों दा मोनफैथारबाय मोजा मोजा फाइनालि मोन हे मालिकैनो जोंखौ लायग्रा मालिकैनो न'आ बेनो